Bodo women who collects the firewood and sell in the market. नोंथांनि बे एग्रिमेन्ट होनाया बहा थांखो? जौ फानग्राफोरनो मा फेसिलिटेसन होलाय? नोंथांना मा पलिसि दं? माबा स्किम होनो हाबाय नामा जौ मावग्राफोरनो? जौनि बदलै मावनानै जानो? नोंथाङा होनदोंमोन बड'लेण्डखौ आङो सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर। आं शिफ्ट जानायनि उनाव सुइजारलेण्डआव रावबो रायजो राजा थांनो नांला। सुइजारलेण्डखौ क'क्राझारावनो नुगोन। क'क्राझारानो सुइजारलेण्ड जागोन। सुइजारलेण्ड बादि क'क्राझारखौ नायोब्लानो सुइजारलेण्डखौ नुनाय बादि मोनगोन रायजो। बिखाफोर दाननानै बुंलाबाय। सैमा फाग्लानि राव नङा होमबा? सैमा फाग्ला। दे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै, खालि जाख्रुदोंल'। जेबो मावाखैबा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव। हाग्रामा महिलारि is the hero of the Boros and Pramod Boro is the villain of the Boros. So villain title goes to Mr. Pramod Boro. आं बेखौ दिनै बुंदों। मानो बुंगोन? I am the pure follower of उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेजों एखेलोगे थाबोनाय जाबोनाय एखे बिसिनायाव मेला उन्दुबोनाय लाब जाखोना लकसान जाखो। दा बे जाहैदों खर' गैयैफोरनि सिद्धान्त, खर' गैयैफोरनि एग्रिमेन्ट। आंनो बारे बारे बुंनांबाय। अब्लाबो बे UPPL नि माखासे मूर्ख लिडारफोर एबसुनि माखासे माने आदा खावनिया लिडारफोरा बिटिआर गभ होनबाय थायो। आसाम गभर्नमेन्टआ नों नायदो 1200टा गामि दानख' जाबाय। इनक्लुसनाव 81टा हाबबाय, एक्सक्लुसनाव 1200टा दान। अब्लाबो जाया होननानै एबसुनि पताकानि खुन्थियाखौ गोबानानै मोदै र' गाबफ्लादोंमोन नोङो। मा जाखो नोंलाय? Third class the great BTR सुक्ति खालामफ्लानानै आं जुदि चिफ जायोब्ला रायजोफोर बड'लेण्डनि न'खरफ्रोमबो आं दानिया फैदो आङो माखासे बाहेरा एसे खोथा बुंबावनोसै। बे जाहैदों बे भेकेन्सिखौ गेजेर खन्द'आव जे गुवाहाटीनिफ्राय फिलआप खालाम हरजोबदों। नन बिटिसिनि मानसिफ्रा साख्रि लाफैदों। सैथो बाथ्रा प्रमाण नांगौबा आंनाव फै। आं बारा नङाबाबो 3 4खौ देखायनो हायो। बेनि उनावहाय फैबावदो प्रमद बर' बिथाङा मा खालामदों? थांनाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि लेटार नाम्बार BTC/IBA-679/2020/46 डेटेड 4 जुन 2001 बे स्टिक मथे जोंनाव BTC आव मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट, 40टा 40 साबजेक्ट्स और डिपार्टमेंट्स। बे 40टानि बिथोराव इम्पोर्टेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों, अर्थात डिसिफोरनो हरदों। दा बे लाइजामाव दङ। आङो लाइजामखौ गोलावै फरायला। बेहाय हरनाय डिपार्टमेन्टफ्रा जाहैदों डिसिफोरनो हेन्ड अभार खालामनाय बे लेटाराव साबजेक्टफ्रा जाहैदों एग्रिकालचार, सेरिकालचार, एडुकेशन, Fisheries, Panchayat and Rural Development, Health and Family Welfare, Public Health Engineer, Social Welfare, Flood Control, Weight and Measure, Urban Development, Land and Revenue, very important subject. हा आरो हानि खाजोना। हानि थाखायनोथ' जों सोमावसारदोंमोन। दा बे हिसाबै Land and Revenue BTC नि मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट। BTC नि जिखुनु हा फरेस्ट लेन्डआनो होन, कास्ट लेन्डआनो होन, भिजिआरआनो होन, बेनि रक्षनाबेक्षन होनाय, पाट्टा होनाय, बेखौ प्रटेक्शन खालामनाय, बे गासिबो दायित्वआ BTC नाव दंमोन। किन्तु बिराद दुखु गोनां बाथ्रा, बे लेन्ड एन्ड रेवेनिउ मोनसे इम्पोर्टेन्ट साबजेक्टखौबो बिथांमोनहा डेपुटि कमिशनारफोरनो, डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो थांनाय बे 2021 नि 4 जुनाव हरबाय। Food and civil supply, intoxication and liquor, relief and rehabilitation, and any other responsibility may be entrusted by the BTC. दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा हरदों। दा होमबा प्रमद बर'नि आखुखौ दिनै रायजोआ बेखौनो बिजिरनानै नाय रायजोफोर। BTC नि जोङो रायजो जानानै, BTC नि सासे लिडार जानानै, BTC नि मान मर्यादा, पावार, क्षमता, थाखा फैसाखौ बांहोनांगौ ना मोनखानाय मर्यादा, मान मर्यादा, थाखा फैसा बेनि एरियाखौ खमायनांगौ? होमब्ला प्रमद बर'आ 40टानि जायगायाव 50टा, 45टा, 60टा लाबोयोमोनब्ला जों वेलकाम होगौमोन। येस, you have done great. किन्तु दुखु गोनां बाथ्रा मा?
प्रमोद बर'आ मोनसेबो बारा लाबोनोथ' हायाखिसै बिनि बिथोराव 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरफिनबाय आरो बेवहाय लिरनाय दङ बे लेटाराव जे जेसेबां बिटिसि आव डेभेलपमेन्ट स्किल लागोन बेखौ डिसिआ लिस्ट बानायनानै बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै CEM नो हरगोन 6 शेड्यूल एडमिनिस्ट्रेशनाव डिसि बा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटफ्रा डिस्ट्रिक्ट कमिशनारफ्रा नो रोल एट ऑल दा होमब्ला प्रमोद बर'आ डाइरेक्ट 6 शेड्यूलखौ नो हेयार खालामनानै नेग्लेक्ट खालामनानै 6 शेड्यूलनि उल्टायै डिसिफोरनो हरनाया डाइरेक्टली 200% एंटी 6 शेड्यूल एक्टिविटीज ऑफ मिस्टर प्रमोद बर'आ 6 शेड्यूलनि बिराद एंटी दा बेवहाय होनबावदोंसै डिस्ट्रिक्ट कमिशनार्स आर द चेयरमैन ऑफ ऑल डेवलपमेंट कमिटीज ऑफ द डिस्ट्रिक्ट बीटीसी आव मोनबा दा डिस्ट्रिक्टनि डेवलपमेंट खामानिनि स्कीमनि गासिबो सेलेक्शन फाइनल खालामनाय बेनि चेयरमेना डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो होदों होमबा इउसी प्रमोद बर'आ गोदान माबा मोनसे लाबोखो ना थाखानायखौसो गासिखौबो फोजोबखो रायजो राजा दिनै साननानै नाय बिथांनि जानला मोनला खोथा बुंनायाव रायजोआ दिनै भल जानो नाङा जास्टिफाई खालाम डकुमेन्ट्सखौ स्टाडि खालाम आरो बे मथे बिथांनि खोथा बुंनाया जुक्ति दं ना गैया अनला खारियाव आगान थायो नामा बे बाथ्राखौ रायजोआबो दिनै बिजिरनानै नायनायनि सम फैबाय दिनै बे बिटिआर सुक्तिनि दारै बिथाङा 4 बोसोरनि बारा सासन खालामबाय बे 4 बोसोरनि बारायाव जोंनि सनानि रायजो बिटिसि हाग्रामानि दिनाव हिसाब गैयै थाखा फैसा फैनाय राननाय लामा बान्दो खालभार बानायनाय गिदिर ब्रिज बानायनाय दिनै जोबजोबबाय प्रमोदनि दिनाव दिनै मोनसेबो खामानिनि दिनै सेंसन मोना लामा बानायनायनि सेंसन मोना दालां बानायनाय गैया खालभार बानायनाय गैया नोङो मथौरि बानायनाय गैया दिनै गासिबो जोबस्रांजोबबाय आरो मोनसे गिदिर बाथ्राया बे रायजोफोर दिनै प्रमोद बर'नि दिनाव मोनसेबो टिका थुख्लि फिसा गिदिरनिफ्राय माने टिका कन्ट्रेक्ट खामानिखौ जोंनि बेकार सेंग्रा कन्ट्रेक्टरफ्रा मोनला दिनै बिटिसिआव जेसेबां खामानि जादों गासिबो बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टर जोब हनै धुबुरीनि दं बिलासिपारानि दं हनै गुवाहाटीनि दं गुबुन गुबुन जायगानि दं बरपेटानि दं दिनै प्रमोद बर'आ हिमन्त बिश्व शर्माजों फाव साजायनानै बे बिटिसि ओनसोलनि फान्डखौ बाहायनायाव टिका थुख्लिनि खामानिखौ गासिबो गुवाहाटीयाव खालामजोबबाय ओमफ्राय बर' सासेबो मानसिया बै टिकायाव जुजिनानै लाबोनो हानाय केपासिटी गैला दिनैहाय टिका थुख्लि मोनै कन्ट्रेक्ट खामानि मोनैनि थाखाय बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा थाखा फैसा शून्य जाजोबबाय जिर' जाजोबबाय खंख्ला जाजोबबाय रानज्रिंजोबबाय रावनिबो आखायाव फैसा गैला फारसेथिं केपासिटी गैला आखायाव थाखा गैयाबा माजों बानो बेजों लोगो लोगो दखानदार बिजनेसमेनखौबो बिथांमोनहा रानहोबाय मानो रावबो दखानाव जिनिस बायला गोदो हाग्रामानि दिनाव जेसेबां दिनाव सेल जायोमोन दा बेनि 10%बो दखानदारफ्रा माने सेल खालामनो हाला बिथांमोनहाबो दिनै दुखु फोरमायो जे प्रमोद बर' सेस करिसे बिटिसि होननानै बिथांमोनहाबो बुङो आंनि बुंनाय बाथ्रा नङा दा रायजोफोर दिनै आं बेखौ बुंबावनोसै प्रमोद बर' बिथाङा गोबां समाव बुङो हाग्रामाया 17 बोसोराव जेबो मावाखै बियो जाख्ल'जोबदों बिटिसिनि थाखाखौ जाजोबदों होननानै बिथाङा बुङो दा बिथांनि बे बुंनायखौनो दिनै रायजो राजाफ्रा साननानै बिथांनि परिबर्तन स्ल'गानाव थांनाय बाराव प्रमोद बर'खौ देरहाहोदोंमोन नाथाय देरहाहोखांनानै दिनै 4 बोसोराव प्रमोद बर'आ रायजोनो मा लाबोनो हाखो नोंथांमोनहा नायनोसै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिथाङा बर'नो मा होफैनो हाखो दा बे बिटिआर सुक्तिखौ जोङो एसे समालोचना खालामनोसैलाय दा बिटिआर सुक्तियाव रायजोफोर बिथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानानै बर'लेण्ड होनबोदों फिसा फिसा माखासे आन्दोलन खालामबोदों गोबावजों खेबसे
बे समावनो आंनि स्टाडियाव मोनदांनायाव बिथां प्रमोदआ आरएसएस आरो बीजेपी जों सिङाव इंटरनेल फेक जाखानाय बिथाङा आरएसएस नि सासे गमामायै केडारमोन नाथाय एबसुनि प्रेसिडेन्ट नाम लानानै बिथाङा बर' जातिखौ दैदेनदोंमोन नाथाय बिथांनि गोसो मोदोम गासिबो गेरुवा दलनि जोब हारसा दलनि जोब जायनि फलाव बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो सिकिउरिटि लानानै नेशनेल हाइवे जथेदों आन्दोलन खालामदों रेलगारि जथेदों जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि आन्दोलनाव मानसि नुब्लानो होसो होसो पुलिसा बुयो एरेस्ट खालामो बिगुर बेतलाबलायनाय बुयो प्रमोद बर' बर'लेण्ड बिनायाव पुलिसा मानो बेनो एस्कर्ट होयोमोन निश्चय बिथाङा सासे गभर्नमेन्टनि मानसि एज ए गभर्नमेन्ट एजेन्ट नंखायनो बेनो एस्कर्ट होयोमोन एस्कर्ट लानानै आन्दोलन खालामनाया मा आन्दोलन बेलाय रायजोफोर इट इज डायरेक्टलि ए प्रक्सी मुभमेन्ट बर'लेण्ड मुभमेन्टआ नामावल' बेना दा नै बिनि आखल आखुखौ जों दिनै बिटिआर सुक्तिनि दारै नुफैबाय आरो दिनै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबनानै गोदाव सोराव खालामनाय बेखौ जों नुबाय दिनै रायजोफोर फैदो बिटिसिनि एमअएस आव मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टआव मा दंमोन बेवहाय गोबां दङ नेगोसिएशंस वेर हेल्ड विथ बड'निक अर्गानाइजेशंस फॉर ए कम्प्रिहेंसिव एंड फाइनल सल्यूशन टू देयर डिमांड्स while keeping intact territorial integrity of the state of Assam. बेहाय फाइनल एंड कम्प्रिहेंसिव सल्यूशन बेनो जाबाय keeping intact the territorial integrity of Assam. आसामनि मेपखौ जेबो सोलाय सोल' खालामालासिनो नैबे सुक्तियानो बर'नि जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै लिरदों बे मा होननाय जाखो रायजोफोर बर'फोरनि थांखिया मामोन सेपारेट स्टेटसोमोन सेपारेट स्टेट मोना बिटिसि को आरो हाइग्रेड आपग्रेड खालामोन 40टा डिपार्टमेन्टनि जायगायाव 50टा खालामोन थाखा फैसाखौ बारायमोन माखासे पावार एन्ड फांसनखौ बारायमोन जाहा बुंनांगौ गैयामोन नाथाय बिथाङा मा खालामबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेंसिव होननानै बर'फोरनि जे सिमां जे थांखिमोन दानस'बाय एबसु बर'फोरनि आदर्श नीतिनि खोथा बुंबाय थायो एबसुआ बे प्रमोद बर'निफ्रायनो जाबोदों बियो प्रमोद बर' दिपेन बर'आ जुदि बर'फोरनि आदर्श नीतिखौ मानिग्रानि फिसाब्रा बिथांनि शिष्यबा जिबनाव बे सुक्तिखौ बिसोर बिदि खालामनो हाया हयथ' जे काउन्सिल मोनदोंमोन बिएलटिआ बिटिसि काउन्सिलखौनो आपग्रेड खालामनानै मिनि स्टेट लेभेलाव बिथांमोनहा लाबोनांगौ नाथाय बेखौ मावालासेनो बिटिसिआव मोनखानायफोरखौसो मोनफा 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 दानखाबाय दिनै फैदो रायजोफोर बिटिआरआव दङ inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by the Bodo organization. बर' बिटिआरआव बिसोरो लिरदों नैबाय दङ मोनसे क्लजआव दङ the present BTAD is renamed as BTR. BTCआ गोदो मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन बेखौ BTAD होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बेखौ नैबे बिटिआरआव होनदों BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआ मोनसे रिजनसो मोनब्रै बा मोनबा डिस्ट्रिक्टखौ बिटिआर होनो किन्तु नोंसिनि बे एमअएस आव बिटिआर इज ए सेल्फ गभर्निं बडी होननाय गैया सेल्फ गभर्निं बा गभर्नमेन्टआ बिटिसिआनो दं नाथाय अब्लाबो मूर्खफोर बादि लाजिनो रोंथारै बादि एबसुनि लिडार आरो बेनिफ्राय इउपिपिनि लिडारफ्रा बिटिआर गभ होनो सानसेखालि हिमन्त बिश्व शर्मायानो बुंबाय নহয় নহয় বিটিআর কোন সরকার নহয় সরকার বিটিসি আছে एरिया टू हे बिटिआर बिथाङानो बारे बारे बुंनांबाय अब्लाबो बे इउपिपिएल नि माखासे मूर्ख लिडारफोर एबसुनि माखासे माने आदा खावनिया लिडारफोरा बिटिआर गभ होनबाय थायो गभर्नमेन्टआ मा जिनिस बेखौनो माबाया मिथिया गभर्नमेन्टखौ जानला मोनला लिरनो हायो कन्स्टिटिउशनजों एमेन्ड
जानानै कन्स्टिटिउशनेलि एक्सेप्टेड जायोबासो गभर्नमेन्ट लिरनो हायो दिनै बिटिसिआ मालाय हाग्रामाया बिटिसि काउन्सिल गभ लाबोदों दिनैसिमबो नोङो बिटिसि टेरिटरियेट बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गभ लिरो हा बिटिसि लाबोनांगौमोन नोंसोरथ' जेबो एबिसिडियानो गैया माथो हा गभर्नमेन्टआ माखौ होनो एरिया माखौ होनो बिनि कनसेप्टआनो गैया मा देश सालायगोन नोंसोरो मा रायजो बेंगोन बर' रायजोखौ मा प्रटेक्शन होगोन नोंसोर बेनिफ्राय ओरै होनदों 3.2 आव exclusion of villages नैबे inclusion of villages contiguous to BTAD having majority population as demanded by organization bodo organization जे बिटिआर सुक्ति मथे 3.1 क्ल'जआव होनदों जे बिटिसि नि कन्टिगिउआस जायफोर गामियाव बर' मेजरिटि दङ बे गामिखौ दाजाबनाय जागोन होनदों मेजरिटिया माखौ होनो बिथां दिपेन बर'आ बे मेजरिटिनि मिनिंखौ मेथामेटिशियानफोरनाव गुबुन गोरोंफोरनाव सोंनानै ला majority does not mean 80% and above majority starts from 51 and above percent दिनै 51 नि % बा बिनि above गामिया हाबजोबनांगौमोन नाथाय नोंथांमोननि नैबे जेनाखि इनक्लुजननि जेनाखि अर्डार बेवहाय खालि 80 and above % खौल' लानानै एन्टायर मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सनितपुर नलबारि दरं मोनब्रै जिल्लानिफ्राय नोंसोर 81ताल' गामि नोंसोर दाजाबनो हादों मेजरिटिया मारै 80% खौल' बुजिखो आरो हेमन्तआ जा बुङो बे जायो हेमन्तनि खिफिनाय माने गोथाव नोंसिनि नंखायनो बे मेजरिटिखौ होनबाय 81% नि बाराखौल' लागोन सिरि थाबाय बे लिडारनि क्वालिटि नामा इज इट द क्वालिटि अफ द लिडार नोङो आर्गु खालामनांगौमोन ना प्रमद दिपेन बर' बिथाङा The majority does not mean 80 and above %. It starts from 51% and above. बे हिसाबै जोंना मर भिलेज हाबनांगौ मानो बुंनो हायाखै दिपेन बर' बेनो नोंथांमोननि लिडारशिपआ बिखोआ उपेन ब्रह्मनि थैयानो माथो बिन्दोसेबो नोंसिनाव गैया ओमफ्राय 3.2 आव दङ exclusion of villages currently under BTAD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population. नैबेजों 81 दाजाबबाय 80% नि above खौ एबार नेक्स्ट स्टेपआ फैगोन एक्सक्लुजन जेला एक्सक्लुजन स्टेपखौ बिथांमोनहा खामानि मावगोन आसाम गभर्नमेन्टआ नों नायदो 1200ता गामि दानख' जागोन इनक्लुजनाव 81ता हाबबाय एक्सक्लुजनाव 1200ता दानगोन अबश्य बर' सुरक्षा समिति जगेश्वर कलिता मोनहा 800ता दानबानो जासिगोन माखासेखौ जों मानिबाय होननानै बुंदों होमबाबो तुलना खालामनानै नायदो 800ता गामि गानोसै 81ता गामि फैनोसै नोङो लाब जाखो ना लकसान जाखो दा बे जाहैदों खर' गैयैफोरनि सिद्धान्त खर' गैयैफोरनि एग्रिमेन्ट नै भाई फैदो दाना 3.3 होनदों नोंसिनि बिटिआर नि एग्रीमेंट मथे जे दा एक्जिस्टिंग बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट BTAD shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD BTAD आव जेसेबां एरिया दंमोन बेखौसो बिटिआर होनदों नोंथांमोननि नलेजआ जे ओरैबायदि पुअर बेखौ जों मानिनांगोन आरो नयथ' एकदम इंराजिखौ फेलेबबो रोङा जों बेखौ मानिनांगोन मानो BTAD मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबै समाव दा तामुलपुरखौ लायोबा BTAD आव मोनबा डिस्ट्रिक्ट बेखौसो गोदान नाम होफिनदों बिटिआर होननानै BTR is not a government at all it is not a government institution this is not the government establishment नाथाय नोंसोरो UPPL नि लिडार एबसु नि लिडार बिटिआर गभ बुङो आरो नोंसोरो लाजिया फांजिया बुंबावो जे बिटिआर रिजन नर्थ इस्ट रिजन बादि जोंना बिराद गिदिर होननानै लायो बिराद बिनिफ्राय लासिं सिं मा दं रिजनना नोङो नर्थ इस्ट रिजन होननानै गासिबो नर्थ इस्टखौ साननानै लाबानो जानोसै नामा नों हारसिङै दा काउन्सिलनि एक्टआव बुंदोंसो if you study the 6 scheduled autonomous district council and its acts different provisions autonomous district council 6 schedule आव माखासे एलेकाया जुदि पार्टिकुलार माखासे कमिउनिटिनि कम्पेक्ट एरिया दंबा बेखौ काउन्सिलनि गेजेरावनो रिजन होनो हायोसो होनदों माने
Region is a subset of autonomous district council. हयतो BTAD नि गेजेराव आदिबासी region, राजबंशी region, जों काउन्सिलासो region बानायना होनो हायो। बोले बे एलेकाखौ सावथाल एलेका श्रीरामपुर एलेकाखौ सावथालानो सासन खालामथोंसै होननानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला आदिबासी region सृष्टि खालामनानै माखासे खामानिखौ बिथांमोनखौ मावनो होनो हायो। खनसेबा बेसो जुदि बिसास खालामाबा आं बुंनायखौ 6 शेड्यूलनि धाराफोरखौ फराय। दा 4.6 आव नोंसोर होदों Deputy Commissioner in BTAD will report to the executive member of BTC through executive officer in respect of all developmental activities in the districts with regard to responsibilities assigned to them. बेवहाय मा होनखो नोंसिनि बे 4.6 आव Deputy Commissioner आसोनो गासिबो डेभेलपमेन्टेल स्किमनि खामानिखौ लिस्ट खालामनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै CEO नि दारै प्रिन्सिपाल चीफ एक्जिकिउटिभ माने मेम्बारनो हरगोन अर्थात प्रमद बर'नो हरगोन। 6 शेड्यूल एडमिनिस्ट्रेशन नों जुदि 6 शेड्यूल होनबाय थायोबा नोंसोर जुदि 6 शेड्यूल ट्रफी होनो हायोबा 6 शेड्यूल माने लिग होनो हायोबा 6 शेड्यूलनि प्रति नोंथांमोनहा गमामायै अननाय दङबा नों बेखौसो बुजिनांगोन जे 6 शेड्यूलाव डिसिफ्रा नोंनि डेभेलपमेन्टेल माने खामानियाव जेबो हात गैया। दा डेपुटी कमिशनार्स आर आउट अफ पारभिउ अफ 6 शेड्यूल एरिया नाय बिजाबखौ दा नोंसोर उफर जासै डिसिफोरनो पावार हरबाय डिसिफोरनिफ्राय बिटिसिआव बोरै बोरै फैगोन सेंसनखौ जों बोरै होगोन सेंसनखौथ' डिसिआसो होनोसै नोंसोर पावारखौनो दाबो सिट डिसिफोरजों रायलायनानै सिस्टेमखौ खालामनो हायाखै। दा बेखौनो जोङो मोनसे गोदान सिस्टेम बानायदों हाग्रामाया बानायनो हायाखैमोन जोङो सिस्टेमाव लाबोगासिनो दङ हाग्रामानिफ्राय बिराद साबसिन होनदों बुरबक 6 शेड्यूलाव डिसि नांगौ नामा सासन खालामनो उइदाउट डिसि कअपारेशन 40टा डिपार्टमेन्टखौ हाग्रामाया बोरै सालायबोखो 17 बोसोर आरो नोंसोर बे 4 बोसोरावनो 6 शेड्यूलखौ 40टा डिपार्टमेन्ट हाया 16टाखौ मानो हरफिनखो होमबा नोङो हाग्रामानि केपासिटिजों नोंसिनि प्रमद बर'नि केपासिटिजों नायदो सोरनि केपासिटिया बांसिन। नोंसोर लाबोदों 6.2 आव बड' लेंगुवेजखौ देबनागरि स्क्रिप्टजों एसोसिएट अफिशियेल लेंगुवेज अफ आसाम स्टेट 8 शेड्यूलाव हाबखानायखौ नोङो आसामनि एसोसिएट स्टेट लेंगुवेज खालामनाया आसामखौ बियो डिग्रेड खालामनाय जादों आरो नैबे बिटिसिआव दंखायोमोन बिटिसिनि थाखाय सासे आईजीपी आरो सासे एडीसीपी दंखायोमोन जोंहा बे आईजीपीनि जायगायाव नोंसोरो नैबे बिटिआरआव डिमान्ड खालामबाय डीआईजीपी डेपुटी इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआनो थाखाबाय बेवहाय डीआईजीपी मा दरकार जाखो डेपुटी अफिसारनि मा दरकार जाखोमोन बेनिफ्राय मिथियो नोंसोरो माने जेबो प्रटोकलनि कनसेप्ट गैया आईजीपीआ माखौ होनो डीआईजीपीआ माखौ होनो सोर सासेना रेंकआ बांसिन बेनि कनसेप्टआबो नोंसिनाव गैया बिदिजों देश सालायनो सानदों नोंसोर बिदिजों देश सालायगोन नोंसोरो आरो आं बाराखौ बुंला गोबां खोथा बुंनाय जाबाय आरो उनावहाय निश्चय बुंबावगोन आं माखासे खोथाखौसो रायजोफोरनो एसे मिथिहोफिननो सानदों जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै खालि जाख्लुदोंल' जेबो मावाखैबा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जाखो सीआईटीआ बोरै जाखो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजआ बोरै जाखो मेडिकेल कलेजआ बोरै जाखो आरो गोबां कनस्ट्राक्शन बोरै जाखो गिलु बालु गिदिर गिदिर दालां गिदिर गिदिर दैनि बोरै जाखो होमब्ला प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ जाय मानसिया बर'नि बिथोराव बांसिन खामानि मावदों बेखौ जुदि जेबो मावनो हायाखै बुंनो हाग्रा बेबादि निष्ठुर खानिं माइनि मानसि सोर दं बर'नि गेजेराव बेखौ मानिगोन नामा रायजोआ प्रमदनि खोथाखौ मानिगोन जे सेक्रेटारियेट कमप्लेक्स बिटिसिनि मावखुलि बेखौ प्रमद बानायाना हाग्रामा बानाया जे एसेम्बलि हाउस जायखौ दा बियो हिमन्त बिश्वनो फानबाय जोंनि 40 जननि जिरायग्रासालि बे एसेम्बलि हाउसखौ प्रमद बर'आ नोंथ' हिमन्त बिश्व शर्मा आसाम गभर्नमेन्टनो फानबायना जायनि फलाव आसाम गभर्नमेन्टआ 40टानि जायगायाव 126टा सिट बानायनानै आसाम एसेम्बलिया दा बाहाय जिरायफैयो बे आसामनि एसेम्बलि हाउस जाखो मिनि एसेम्बलि हाउस जाखो ना बिटिसिनि लेजिस्लेटिभ काउन्सिलनि एसेम्बलि जाखोब्लाय नोंथाङा फानना जानाय जायाखै फाननायाव खुब इन्टारेस्ट बिटिसिखौ फाननानै जानायाव नोंथाङा बिराद गोजोनो बिनि मजाया आलदा दा नोंथाङा बे रोखोम मावदों नोंथाङा सानसे समाव बुंदोंमोन जों बेखौ ससियेल मिडियायाव नुबाय थाथारो रायजोफोर बर'लेण्ड मोनाब्ला आङो सीएम जीएम चिफ आरो मेम्बार जेबो जाया इमनकि आं गावबुराबो जाया होननानै एबसुनि पताकानि खुन्थियाखौ गोबानानै मोदै र' र' गाबफ्लादोंमोन नोङो प्रमद बर'
बेसेबां लासिं सिं मानसि गावबुराबो जाया होनलायलायनाया दिनै मा जाखो नोंलाय थार्ड क्लास दा ग्रेट बिटिआर सक्ति खालामफ्लानानै हाग्रामाखौ जोख्लायनानै नोङो पावारलेस गभर्नमेन्टनि नोङो दिनै CM जादों जाय CMआ नोङो केबिनेटजों बा स्टेट मिनिस्टारजोंनि प्रट'कल गैया पावार गैया नोंहा थाखा गैया नोंहा दा आं जुदि चिफ जायोब्ला रायजोफोर बर'लेण्डनि न'खर न'खरफ्रोमबो आं साख्रि होगोन बुङाखै नामा प्रमद बर' दिनै नोंथाङा होनो हादों न'खर न'खर साख्रि होनो हादों साख्रिखौथ' नोंनाव होनायनि पावारानो बिज्लाबसेबो लिरनाय नोंनि बिटिआरआव गैया नोंनि बे बिटिआरआव साख्रि होनायनि लिरनाय दंब्ला आंनो खिथा आं नोंनो 1 लाख थाखा पुरस्कार होगोन बेवहाय नोंनि प्रभिजनाव इज देयार एनि प्रभिजन that BTR council has power for appointment of the third grade and fourth grade service दङब्ला 1 लाख पुरस्कार होगोन आं 1 लाखल' थाखा गैया नाथाय नैबे बिटिसिआव स्पष्ट लिरनाय दं प्रमद बेवहाय नों फरायदाबो नोंनाव गैयाबो जानो हागौ बिदिनो लिडार हिसाबैथ' थानांगौ गैया नामा नोंनाव नंखायनो बिदि जानला मोनला खोथा बुङो ने दै लाबोदो बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव आइमाव रायजो राजाफोरनि सिगाङाव आइमावफोर आङो चिफ जायोबा नोंसोरो रावबो बन खननानै जानांला बन फाननानै जानांला आइमावफोर रावबो आइमावफ्रा जौ फाननानै जानांला होनदोंमोन दिनै नोंथाङा 4 बोसोर चिफ जाबाय नों बे बर' बिमानि बन फाननाय बन खननाय बन फाननायखौ होबथानो हाबायना फोजोबस्रांनो हाबायना मा पलिसि दं नोंहा व्हाट इज द पलिसि टु प्रोवाइड जब्स फर दोस बड' वुमेन हु कालेक्ट्स द फायारवुड एंड सेल इन द मार्केट नोंथांनि बे एग्रीमेंट होनाया बहा थांखो जौ फानग्राफोरनो मा फेसिलिटिस होगोनलाय नोंथांना मा पलिसि दं माबा स्किम होनो हाबाय नामा जौ मावग्राफोरनो जौनि बदलै मावनानै जानो नोंथाङा होनदोंमोन बर'लेण्डखौ आङो सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर आं चिफ जानायनि उनाव सुइजारलेण्डआव रावबो रायजो राजा थांनो नांला सुइजारलेण्डखौ क'क्राझारावनो नुगोन क'क्राझारानो सुइजारलेण्ड जागोन सुइजारलेण्ड बादि क'क्राझारखौ नायोब्लानो सुइजारलेण्डखौ नुनाय बादि मोनगोन रायजोफोर बिखा फोरदाननानै बुंलाबायदों सैमा फाग्लानि राव नङा होमबा बे सैमा फाग्ला सागले नाखायखि फागले नाखयखि बोरमाया मा जाया फाग्लाया मा बुङा बहा थांगोन नोंनि सुइजारलेण्डआ क'क्राझारा गोदै गुसु ना रानजिंखौ क'क्राझार दा बेबादिनो नंथारै खोथाफोरखौ बिथाङा रायजोफोरनि लोंजागोन गोलाव जाबायलै ना नोङो हाग्रामाखौल' जाख्ल'नाय नुयो नोंथ' जाख्ल'थारा बिराद गिदिर धर्म दं इसोर सिबिसुला नों सासे जाख्ल'बा पाप नाङो नंगौ पाप नाङो जों बेखौ मिथिदों हाग्रामाया एसे जाख्ल'दों जों मिथिगौ खारन रावबो मिनिस्टारा वर्ल्डआव जाख्ल'यै गैफेरा खम बेसि परिमाणे बयबो मिनिस्टार सेन्ट्रेल मिनिस्टार स्टेट मिनिस्टार जाख्ल'नाय निउस पेपार निउस मिडियायाव जों नुबाय थायो जों बुङा जे हाग्रामा जाख्ल'आखै जाख्ल'दों नाथाय नों दिनैसिम धर्मखौ बिखा फोरदाननानै धर्मखौ दहाय होनानै बुंनो हागोन ना प्रमद नोंथां नों जाख्ल'थाराखै जुदि नोंथाङा जाख्ल'थाराखैबा बै जे फुराना बिल कन्ट्राक्टरफोरा बिल पास खालामनोब्ला 20% हैनांगौनोलै 20% हैनांगौ होननानै माहाजोनफोरनाव 20% सुदनि लन लानानै हैलाबायनाय जों खोनायो होमबा बे 20% बिलनि एगेन्स्टै टटेल एमाउन्टनिफ्राय 20% बै जे घुसखौ नोंथाङा जायो ना सोरबा दस्रा जाग्रा दं नोंथाङाथ' निश्चय जाया खारन हाग्रामाखौ जाख्ल'ग्रा होननानै बुंनो हायोबा नोंथ' निश्चय जाया मानिबाय नों जायाब्ला नोंथाङा माबोरैहाय खम समायनि बिथोराव 4 बोसोर CM जानायाव सानफा एफा लाब लाब हा बोरै बायग्लाबनो हाखो गोदान गोदान न' बोरै लुनो हाखो गोदान गोदान गारि बायनानै बोरै लानो हाखो नोंथांनि बेथना बेसेबां हाउ माच योर सेलारि इज पार मान्थ आंथ' सानो नोङो खुब सम्भब 1 लाखनि बारा मोना बा 1 लाख 10-20 हाजारसो मोननो हागौ बे बेथनजों नोंथाङा गारि घोड़ा सालायो जायो लोङो बबे थाखाजों नोंथाङा एथ' हा बायनाय माथो नोंथांनि लोगोफ्रानो मेला हा बायनाय खिथायो बोजों जायगायाव बायनाय खिथायो दाखालि मोनसे ससियेल मिडियायाव सासे हारसायाबो होनदों बहुद हा बायबाय होननानै होमब्ला बेफोर बोरै जाखो दा नोंथाङा पापखौ गिग्राबा हाग्रामाया पापि जाबायबा जाख्ल'नानै होमबा नोंथाङाथ' बेबायदि लिस्टआव गोलैनो नाङामोन नोंथाङा पापआव गोलैनो नाङामोन दाथ' नोंथांखौबो माथो खोनाबाय मेरला खोनायो जों हयथ' नोंथांनो डाइरेक्ट प्रुफ जों होनो हानाय नङा नाथाय खोनागासिनो दं बिबारा बाराब्ला मालाबाबो मोदोमा होमबा खोनानाय खोथाया निश्चय असैथ्य नङा दिनै नोंथांमोनहा बर'फानि नाम लाबाय थायो बर'फाजों रुजुयो नोंथांमोनहा बर'फानि आदर्श नीतिखौ
मानिनानै जों सोलिदों होनो खबरदार आं बुंगोन नोंसोरो बर'फोरनि आदर्श नीति नोंसिनाव बिज्लाबसेबो गैया बर'फोरनि आदर्श नीति सोलोंनोब्ला जोंनाव फै बर'फोरनि जिउ जारिमिन एलपि स्कुलनिफ्राय कटन कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनायसिम बेनि जारिमिन बेनि साननाय हनाय बेनि लुबैनायखौ मिथिनोब्ला जोंनाव संफै नैबे अमर सिंह ब्रह्मआ जेसेबां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिन मिथिगौ आं मिथिगौ गोबाङानो हयथ' मिथिया दा नंखायनो नोंसोर बादिया बर'फोरनि आदर्श नीति बारा दाबुंबाय दाथासै नोंसोर गारदो बर'फा उपेन्द्रनि नाम लानानै नोंसोरो बर'फा उपेन्द्रनि नामखौ फाननानैसो जागासिनो दं नोंथांमोना बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ फाननानै जायाखैबा माब्रै दिनै गेरुवा पार्टिया बोरै गावसिनि पार्टिनि मिटिंआव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ दोननानै बोरै केम्पेइन मिटिं खालामनो हायो बेसे लासिंसिं बियो बिजेपि दलनि गेरुवा दलनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सम्पति नामा जे बिथांखौ देखायनानै बिथांमोना पार्टिनि मिटिं खालामनो बिनि मिनिङा मा थारमाने नोंसोरो बिजेपिनो गावखौनो गासिबो जाथिखौनो फानबाय दिनै दिपेन बर' बिथाङा थांनाय कयेक दिन आगोल जेला दतमायाव एबसुनि कनफारेन्स जादोंमोन बे समनि उनावहाय जेला बे प्रेसिडेन्ट पदखौ मोनहां जादोंमोन बे समाव बियो बिजेपियाव बारनायनि खोथा जादोंमोन दिनै दिपेन बर'आबो प्रमद बर'आ जेरै सिङाव आरएसएस बिजेपि सायाव एबसु प्रेसिडेन्ट बिटिआर सुक्तिखौ बिदिनो खालामबाय दिपेन बर'आबो बे एखे फर्मुलाजों सायाव एबसु सिङाव बिजेपि मावबाय नङाब्ला थांनाय एमपि इलेक्सनाव मानो गहपुरथिंजाय बिजेपिनि हेलिकप्टारजों थांनानै बिथाङा बर'फोरनि भटखौ बिहैया दिलीप सैखियानो भट होनांगौ होननानै आरो दिनै दाखालि एबसु कनफारेन्सनि उनाव बिथाङा टार्मिनेसन जानांगौमोन टार्मिनेसना जायाखै मानो जायाखै बाहायबो रहस्य दं बिनि नेक्स्टआव प्रेसिडेन्ट हिसाबै भाइस प्रेसिडेन्ट जोंहा खोरोमदाव औवारिया जानांगौमोन खोरोमदाव औवारिया मानो प्रेसिडेन्ट मोनदिया बिनि सिङाव मा गेम दङ खोरोमदाव औवारिया मोनाखै ए खारनाव बियो ख्रिस्टियान मानसि बिथांनि धोरोमा ख्रिस्टियान होननानै जों मिथिदों नंखायनो बेखौ प्रेसिडेन्टआव दोनाखै बे इच्छाया सोरनि बे इच्छाया गोजौ लेभेलनिफ्राय फैदों गेरुवा हान्जानिफ्राय फैदों जे ख्रिस्टियान मानसि एबसु प्रेसिडेन्ट थायोबा जोंहा उसुबिदा जागोन बे हुइपजों दिपेन बर'आ निजेनो प्रेसिडेन्टखौ आजावफिननो बाध्य जादों होमबा नोंसोर बेबादिनो एबसुनि आदर्श नीतिखौ गासिबो बे गेरुवा गाबनि मानसिफोरनो फानजोबसै नामा नोंसोर नुवाखै जानो हागौ सिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो जोंथ' लाजिगासिनो दं जों एनालाइसिस खालामगासिनो दं अबजार्भ खालामगासिनो दं नोंसोरनि एक्टिभिटिसखौ दा बेनिखायनो आङो दिनैनि जाखिनि बिजिरबाय आं फोजोबनो सानबाय बर' जातियाव दिनैसिम बर'नि जारिमिनाव ग्रेटेस्ट कन्ट्रिबिउसन ग्रेटेस्ट मान मर्यादा ग्रेटेस्ट स्टेटास ग्रेटेस्ट पावार एन्ड फांसन बर' हारिनो लाबोनानै होफैदों होनना बुंबा हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारिखौ जोङो जातिनि हिर' बुंनो हायो हिर' बिर जोहोलाव जाति सिबियारि बुंनो हायो आरो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि लाबोनाय सोरजिनाय गासिबो पावार एन्ड फांसन बेनि बाउन्डारि रायजो गासिबो धंस खालामजोब्बाय प्रमद बर'आ नंखायनो जोङो प्रमद बर'खौ हिर'नि लिस्टआव दोननाय नङा प्रमद बर'आ जिहेतु डेस्ट्रयार बे भिलियनाव गोलैयो भिलेन हाग्रामा महिलारि इज द हिर' अफ द बर'स एन्ड प्रमद बर' इज द भिलेन अफ द बर'स स भिलेन टाइटेल गोस टु मिस्टार प्रमद बर' आं बेखौ दिनै बुंगोन मानो बुंगोन आई एम द प्योर फलोवार अफ उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेजों एखेलोगे थाबोनाय जाबोनाय एखे बिसिनायाव मेला उन्दुबोनाय बेनि गासिबो सेन्टिमेन्टनि बाथ्रा जोंनाव दंजोबो जोंखौ फोरोंनाङा आरो जोंखौ दासिगि नोंसोर आगोलावबो आंखौ बहुद गाज्रि होननानै अपमान खालामनानै न'खरनि फिसा फिसौ लाजिजोबनाय दुखु मोननाय खालामखांनाय खबरदार जाहाथे बेबादि खालामा जों गिग्रा नङा नोंसोर बुंबानो आं गाज्रि जायो बे नङा नंखायनो जोंफोरबादिखौ दासिगि आरो जोंनि गेजेराव माखासे दा यां मानसिफोर ओंखारदों इउटिउबारफोर ओंखारदों बिथांमोनहा सैथो खोथाखौ बुंनो दिनै नाजागासिनो दं खबरदार बे इउटिउबार माखासेनि सायाव मालाबाबो एबसुआ खिन्थु इलिगेलि आक्रमण खालामनो दासान दिनै दाखालिसो जेरै गबर्धनायाव जोंनि अशक राजानि सायाव जे खालामनो नागिरदोंमोन बेबादिखौ जाहाथे इयुनाव रावखौबो खालामा दिनै बेवहाय वार्निं होनानै दोनखानाय जाबाय दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ दिनै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों 1 घन्टासो जाबाय ना